बेयो जाहैबाय जोंनि बे दुब्लिनि माइ बेवहाय बुथुमनानै गासिबो जमा दोनजोबबाय। ओमफ्राय जोंहा माखासे माइफोर बुथुमबावनांगौफोर जोंहा दंबावो दुब्लिबारियाव। ओमफ्राय दाबो बुथुमनाय जायाखै, बुथुमगोन। हेलो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनि मोननैसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों मोजां गाज्रि खोथा रायलायनो थाखाय दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। नोंथांमोना नुबाय आंनि उनथिंजाय मा दङ। देट मिन्स दायो आङो दंफैयो जोंनि न' खाथिनि दुब्लिबारियाव दायो आङो दंफैयो। ओमफ्राय बेखौहाय माने बिराद दाउ बोरमा हांसो खाथियाव दङ। न' खाथिनि दुब्लि जानायखाय, दुब्लिबारि बा बारि जानायखाय बिराद जाफैयो आरोखि ना। बेबायदि जानो हायैनि थाखाय माने बेखौहाय बे नेटजोंहाय आरोखि ना, बेखौहाय बेरा होनानै दोनफैदों गाहायाव। बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो खोथा रायज्लायनो थाखाय आङो सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। हेलो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेयाव थानानैनो नोंथांमोनजों बे मोनसे सोदोबनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन। बे सोदोबानो जाहैबाय, देट मिन्स बे वार्डआनो जाहैबाय इंराजि वार्ड जायखौ बर'नि मावथि ओमफ्राय बा मावथि आखु होननानै मिथिनो मोननाय जायो। बेनो जाहैबाय मा? डिलिजेन्स। बे डिलिजेन्सनि सायावनो, देट मिन्स बे मावथि आखुनि सायावनो ना, मावथाबग्रा एकदमबारे बेनि सायावनो नोंथांमोनजों फंनैसो गोथार बाइबेलनि मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनाथ' जों बयबो मिथिखागौ आरोखि ना, मावब्लासो दिनै जोङो बेबायदि आबादफोरखौ दिनै जोङो मोननो हायो। जुदि मावाब्ला मा जागोन? लांदां ना, बेबायदि लांदांखौ दिनै जोङो मोननो हागोन। जुदि मावोब्ला जोङो बेबायदि आबादफोरखौ जों दिनै बुथुमनो हागोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों सुबुं हारिनि आखला मोननै रोखोम थायोना, जेब्लायबो अपोजिट थायो ना। जुदि सोरबा मावथि दङब्ला, मावथि एकदमबारे खामानि मावनो बाग्रा ना, मावथि नङै मानसि थाखागोन आरोखि जों सुबुं हारिनाव। माने बेबायदि अपोजिट थाखागोन आरोखि ना। सोरबा एकदमबारे खामानि मावनो लुबैग्रा, ओमफ्राय सोरबाबा एसेबो खामानि मावनो लुबैयै, बेबायदि मानसि थाखागोन आरोखि। बे भिडिअनि गेजेरजों आङो स्पेसियेलि एकदमबारे फकास खालामनाया दिनै बेनो, बेस खालामनानै बा बिनि सायावहाय दिनै आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे जोंनि गेजेरावहाय ना, सोरबाफोर जोंनि बिदा फंबायफ्रा बा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बा जोंनि सोरबा बिमा बिफाफ्रा बा जोंनि सोरबा सेंग्रा सिख्ला बा बिब' बिनानावफ्रा, बिदा फंबायफ्रा ना, मावनो बाग्रा मानसि दङब्ला नोंथांमोनजों आङो बेखौसो शेयार खालामनो सानदों। बा नोंथांमोन बेबायदि मावनो बाग्रा मानसिजों दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों रायज्लायनो लुबैदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, आं दहायनि एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय जे अलसिया मावनो बायोब्ला लांदां, लाइफआवनो लांदांखा आरोखि ना। जाय मानसिया अलसिया, देट मिन्स मावनो बायो, देट मिन्स मावथि नङा, डिलिजेन्स नङा, बिथांमोना अरायबो लाइफआव लांदांखा, ब्लेंक जानानै थागोन बिथांमोना। जेखि हास्थाया मानो ब्लेंक, जेखि लुबैया मानो ब्लेंक आरोखि ना, ब्लेंक प्लेस जानानै दिनै थागोन आरोखि। बे ब्लेंक प्लेस, देट मिन्स बे लांदां जायगाखौ आबुं खालामनांगौब्ला, सुफुंनांगौब्ला लाइफआवहाय माबा मोनसे खालामनांगौ ना खालामनाङा?
खालामथारनांगौ जानानै फैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, सोरनिबा लाइफआव ब्लेंक जानानै दङब्ला ना, एकदमबारे जोङो स्टुडेन्टसफ्रा दिनै जों मिथियो फिल इन द ब्लेंक्स बा लांदां जायगाखौ आबुं खालाम, बेफोरबायदि दिनै एग्जामफ्राव कुइसनफोर फैयो ना। थ' बे लांदां जायगाखौहाय आबुं खालामनांगौब्ला, सुफुंनांगौब्ला, फिल इन द ब्लेंकआवहाय जुदि नोङो फिल खालामनांगौब्ला नोंथाङा खस्थ' खालामनानै फरायग्रोनो नांथारगोन गिबियावनो, अब्लासो बे लांदां जायगाखौ आबुं खालामनो हागोन। थिग जोंनि लाइफआवबो दिनै बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि लाइफआवबो बेनो। जुदि जोङो लुबैनाय दङ, हास्थायनाय दङ, नाथाय मावख्रुबनाय गैया, मावथि नङा, नोंथाङा ब्लेंक जानानै थागोन। बे लांदाङानो जोंनि लाइफआव बा नोंथांनि लाइफआव बे लांदां जानानै थागोन आरोखि, माब्लाबाबो आबुं जाथारनाय नङा, लुबैनानै मोनथारनाय नङा, जेब्लासिम मावथारनाय नङा। जेब्लासिम जोंनियाव मावनाय आखु बा मावथि आखुआ जेब्लासिम जोंनियाव थानाय नङा, अब्लासिम जोंनियाव लांदाङानो जागोन आरोखि। जोंनि फरायनाय लिरनायावनो होन, जोंनि बिजनेसावनो होन, जोंनि थांनानै थानायावनो होन, जोंनि न'खर खांनाय रायजो जानाय ना, जिखि खामानियावनो होन, जुदि जोङो मावथि नङाब्ला जोंनि लाइफआ ब्लेंक जानानै थागोन आरोखि। मिथिबायना, लांदां जानानै थागोन आरोखि। दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि आङो लानानै फैदों। बेनि सायाव जे ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा बुंदों जायफोर मावथि नङा बिथांमोननि थाखाय ना, द्याट मिन्स जायफ्रा खामानि मावनो बायो, द्याट मिन्स मावथि नङा, बिथांमोननि थाखाय मा बुंदों आङो फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनोसै। मोननैसो बाइबेल सिरि दिनै आङो लिरनानै लानानै फैदों। आंहा मोनसे बेबायदि खाथा दङ, बे खाथायावहाय आरोखि। थ' नोंथांमोननो खोनासंहोनोसैलाय, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय मा बुंदों। एकदमबारे सिरियास दै, सिरियास। जायफ्रा मावनो बाग्राफोर, आं दहाय नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय, मोननै वार्डस दङ, मोनसेया जाहैबाय मावथि, मोनसेया जाहैबाय मावथि नङै। आरो मावथि नङैयाव सोरबा सोरबा दिनै दङ। थ' बिथां मावथि नङैफोरजों आङो फरायनानै खोनासंहोनि मा होननानै बुंदों। बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 13 verse 4. Dear friends, बेवहाय बेबायदि लिरदों गोथार बाइबेलनि बोसोन बिजाब 13 बालाबनि 4 सिरियाव बेबायदि बुंदों आरोखि। अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा, ओमफ्राय मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? थ' बाइबेलावहाय बेबायदि बाथ्रा बुंखाबाय आरो नंगौबो ना। ओरैबायदि बुंदोंनो, अलसियाया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङानो। मिथिबायना, जोंनियावथ' बिराद हास्थायनाय लुबैनायथ' जोंनियावथ' दंखायो, मावथिब्लाबो मावथि नङाब्लाबो। नाथाय जोंनि जे हास्थायनाय, जोंनि जे लुबैनाय, बेखौ मोनफुंनांगौब्ला जोङो दिनै मा खालामनो नांगोन, जोङो मिथिबायना, मावथारनो नांगोन। नाथाय जे जोंनि जे लुबैनाय, बे लुबैनायखौ मावाब्ला, मा मावब्ला मोनगोन, बेबायदि खालामनानै खामानिखौ मावाब्ला, अलसिया जानानै थायोब्ला, जों जेखौखि हास्थाया मानो नेभार इट विल नट काम्स ट्रु ना, बेयो माब्लाबाबो फैथारनाय नङा, जाफुंथारनाय नङा, आरो बियो लांदां जानानै थागोन आरोखि अरायबो। ओमफ्राय ओंखायनो लिरदों बियो मोनथारनाय नङा, ओमफ्राय मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन होननानै बुंदों बाइबेलाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना, जाय मानसिफ्रा मावथि डिलिजेन्स मानसिफोर, बिथांमोना गावसोरनि हास्थायनाय मानिखौनो मोनगोन आरोखि। गावसोरनि हास्थायनाय मानिखौनो बिथांमोना मोननो हागोन। आरो नंगौबो, बेखौ रियेल लाइफआवबो दिनै नुनो मोनगासिनो दङ। जाय बिथांमोना इनायनो मावख्रुबग्रा, बिथांमोना मावनायनि फिथाइखौ मोनदों। एग्जाम्पल हिसाबै आंनि उनाव दङ ना माइ दङ, आं नोंथांमोननो खोन्थाबाय दहायबो जे मावनायखायसो आं दिनै बेखौ मोनदों, मावाब्लाथ' आं बेखौ लुबैनानै मोननाय नङामोन ना मा होनो। मावनायखायसो बेखौ दिनै जोंनि न'खर बा जों बयबो मोननो हादों। जुदि मावामोनब्ला लांदां जानानै थागौमोन, जोङो मोननाय नङामोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि, बेखौ मोननो हाबावगोन बोसोन बिजाब 10 बालाबनि 4 सिरियावहाय बेबायदि लिरबावदों। Proverbs chapter 10 verse 4, बेवहाय बेबायदि लिरबावदों,
नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन। गाहाय सिरियाव नोंनि मावख्रुबनाया नोंखौ धोनि खालामगोन। एकदमबारे राइटखा। नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन। That means जों जुदि अलसिया जायोब्ला खामानि दामानिफ्राव बा जिखि बिजनेसाव बा नोंथाङा जिखि जब मावा मानो बा नोंथाङा जिखि खामानि मावा मानो बे खामानियाव अलसिया जायोब्ला मा खालामगोन? मा जागोन जोङो? आं फरायनाय खोनासंबाय नोङो नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोननो। हावरिया खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, वाट एभार इउ मे बी, नोङो जिखि जाया मानो बा जों जिखि मावा मानो ना, बेयाव जुदि जिखि खामानियाव मावा मानो नोंथाङा जुदि अलसिया जायोब्ला, आबाद मावग्राया आबाद मावनायाव अलसिया जायोब्ला नेभार ब्लेंक जानानै थागोन। साख्रि मावग्रा जब मावग्राफ्रा जुदि जब मावनायाव अलसिया जायोब्ला बियो माब्लाबा मोजां फिथाइ मोननाय नङा, ब्लेंक जानानै थागोन आरोना। ओमफ्राय मा लिरदों? नोंनि मावख्रुबनायासो नोंखौ धोनि खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, धोनि जानायखौथ' जों बयबो लुबैखायो, नंगौना नङा? जों साफ्रोमबो जोङो लुबैयो धोनि जानो, हावरिया जानायखौ जों लुबैथारा। थ' बेनिखायनो जों धोनि जानो लुबैखाय बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय, रायलायबाय। जायफ्रा दिनै अलसिया जानानै दङ, फैदो जोङो मावख्रुबदिनि। नोंथाङा जिखि खामानि मावा मानो, नोंथाङा जानो हागौ माबा मोनसे बिजनेस खालामदों, नोंथाङा जानो हागौ माबा मोनसे खामानि मावदों, थांनानै थानायाव माबा मोनसे मोननांगौनि थाखाय बेयाव अलसिया जायालाबानो जोङो मावख्रुबदिनि, जेन' जोङो ब्लेंक जानानै थाया, जेन' जोङो जोंनि हास्थायनाय मानिखौ जेन' जों मोननो हायो आरो जेन' जोङो धोनि जायो। मानो होननानै बुङोब्ला बाइबेलाव बुंखाबाय, जोंनि मावख्रुबनायासो जोंखौ धोनि खालामगोन, नाथाय अलसिया जायोब्ला हावरिया जागोन जों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंबाय, मोनदांबाय। आरो बेजों लोगोसे सोरबा बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफ्रा अलसिया जानानै दंब्ला दिनैनिफ्राय माबा मोनसे खामानिखौ मावगोन अलसिया जायालाबानो, जेन' धोनि जायो, जेन' हास्थायनाय मानिखौनो मोनफुंनो हायो। बेखौनो आङो मिजिंथिहरबाय। आरो बे गुसुं ब्लगनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय, मोजां मोननाय, खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ बावनो दोनबाय। गोजोन्थों, बाय।